खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रोमबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआर सरकारा थांनाय 2022 बेचनि एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै 7 बिनायसाफोरखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेब्लानिफ्राय बिटिआरखौ खुंजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो बिथाङा ओनसोलाव सुबुं धोन दानांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा बायदि हाबाफारि लानानै मिशननि जोहै हाबाफारि मावबोबाय थादोंमोन। जेराव बड'फा मिशन सुपार 50आबो मोनसे गोख्रों हाबाफारिमोन जायनि गेजेरजों गासै ओनसोलाव थानाय गासै गुबुन गुबुन बिथिङाव 50 फरायसुला फरायसुलिफोरखौ कचिं लानो थाखाय दिल्ली, गुवाहाटी बायदि कचिं सेन्टाराव फ्रियै फोरोंनो थाखाय फाथायहरनाय जायो। नंगौ, बेबायदिनो गिबि बेचनि 2022 मायथाइनि एपिएससि आनजादाव सुपार 50 मिशननि जोहैनो गासै 7 बिनायसाफोरा उथ्रिसारनो हानायखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायनायजों बिथांमोनखौ थुलुंगा मोनहोनो आरो इयुन जोलैफोरखौ आरोबाव थुलुंगा मोनसिनहोनो थाखायनो बिथाङा बिनायसाफोरखौ गाजा गोमजायै बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया गुबैयै क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो गासै 7 बिनायसाफोरजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरिफोरखौबो बरायनायखौ नुनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गासैबो खुंथाय आरो गासैबो इएम बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै मैखोमै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोन फैनायखायनो आथिखालाव बिटिआरआव बेबायदि जागायबाय होनना बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे फैबाय थानाय समाव आरोबाव सुबुं दोहोन बांसिननिफ्राय बांसिन सोरजिलांगोन आरो ओंखारलांगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफनि मावखुलियाव मागो दमासि बिपिएफ दोलोआ खुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो आथिखालाव इउपिपिएल सरकारा सरकार थासेयावबो सरकारनि खोथा होनाय बायदियै रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायैनि थाखायनो रायजो राजाफोरा दिनैहाय बिपिएफखौ सरकार गैयाबाबो लोब लोब फैनानै हेफाजाब होफैदों। लोगोसे हाग्रामा महिलारिया फोसावनानै होलांदों दि थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावनि बेनारावनो क'क्राझार आरो उदालगुरि दरं बियाबावबो गेलेगोन होननानै बुंथिनानै होदों। नंगौ, बे बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों मैया एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समाजारि हाबाफारिफोरजों लोब्बा थानाय हिसाबै समाजनि बेबायदि हाबाफारिफोरखौ जेब्लाबो बिथांमोनहा फालिबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मागो दमासियाबो जोंनि आसामनि समाजनि मोनसे फोरबो जाय फोरबोखौ बिपिएफ दोलोआ गुबुन गुबुन समावबो खुंबोबाय थादों। बेबायदिनो मैयाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआ उदालगुरि जिल्ला बिपिएफनि मावखुलियाव मागो दमासि बिदाय फोरबोखौ खुंफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव इउपिपिएल सरकार थासेयावबो रायजो राजाफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ फैगौ समाव सरकाराव लाबोफिननो थाखाय लोब लोब बाहागो लाफैदों होनना बुंथिदों। जायनि गेजेरजोंनो दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ देरहागोना रोखा होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो बियाबाव बिपिएफनि बेनारावनो गेलेगोन होननानैबो बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 4थि बिटिआर गोरोबथा सानखौ लोब्बा लाखिनानै बिटिआर गोरोबथा सान फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जानायखौ नुनो मोननाय जादों।
मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बेबायदिनो गोरोबथा जाखांनायनि उनावनो बोसोरे फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार टाउननि ग्रिनफिल्डआवनो गाजा गोमजायै फालिनो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फालिनायनि गेजेरजों गुबैयै बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाथाय एबा गासैबो खौरांफोरखौ बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिना होगोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो दिनैनि बे फालिनो गोनां हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो बिटिआरआव सागान होनाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोरखौबो बे सान फालिथायाव हांख्रायनाय जादों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय हांख्रायहरनायखौ नुनो मोनबावनाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 75थि सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि गेलेग्रा फोथाराव फिरफिला उरायहोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो गासै हादर नाङैनो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे सुबुं खुंथाइ सानखौ फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 75थि सुबुं खुंथाइ सानखौ गाजा गोमजायै बयखौबो फालिनाय नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो देग्लाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय क'क्राझार हायार सेकेन्डारि गेलेग्रा गुवार फोथारावनो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा हादोरनि फिरफिलाखौ उरायहोनायजों लोगोसे गावनि बिबुंथियाव गोबांथार बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव आथिखालाव बिटिआर सरकार फैनायनि गेजेरजोंनो गोबांथार ओनसोलाव जौगाखांबाय। लोगोसे आथिखालाव बिटिआर ओनसोलखौ गोबांथार गोख्रैयै जौगाथि होनांगौखौ नोजोर बोनानै गावनि गोबांथार मावथांखि लानायफोरखौ बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंफोरथिना होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना हास्थायो होननानैबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। Mr. Rajiv Boro. Mr. Boro. Next, Miss Kuturani Musahari. Miss Kuturani Musahari. Assistant Account Officer Kuturani Musahari from Boroma. Thank you. Next, Mr. Anish Boro. Mr. Hirak Borman. Hirak Borman, Assistant Audit Officer পাইছে। মই তেখেতক অনুৰোধ কৰিম আমাৰ মিষ্টাৰ সন্দীপ তেখেত আমাৰ ছুপাৰ 50 মিছনৰ এজন প্ৰাৰ্থী আছিল। তো কংগ্ৰেচুলেশ্যন। Thank you. Next, my name is Mr. Thank you. Next, our officer, Mr. Deepjyoti Das. Next, Ami Siran. Next, thank you. Next, sir. Assistant Account Officer, President, Sirangon.